हेल्लो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आर'नाइखौ फिन खेबसेबो बावहरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर आं दिनै जेबो भिडिअ खालामनांगौ गैया, बाहेरायावबो थांनांगौ गैया। थ' बिदिनो संनाय खावनायखौनो देखायनोसै। जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा चलो बयबो आंजों लोगोसे। नै लोगोफोर बियो थास' बिसंबो होनो, थास' बिथ'रिबो होनो आरो बेखौ। दिनै जागोन सायखांखाबाय, ओमफ्राय आं बिलाइबो होगोन आरो। मानसिफ्रा सोरबा सोरबा बिलाइ होआ देन्थाल' जेंगाव सङो, ओमफ्राय आं बिलाइ होफानानै संगोन आरो। माबायदि जायो नायनोसै, जानाय नायनोसै। बिराद गोबावसै मोनजायैया, जानो लुबैदोंमोन नालाय, बेखायनो खानानै लायनानै संसै आरो दिनै। खानानै लायनायाथ' मैयानो लायदों, ओमफ्राय हरसे बासि दोनबाय, ओमफ्राय दा फुङाव संनानै जानोसै। खोमसि नुदों न' सिङाव नालाय, आं ओंखाम संग्रायावसो दङ, ओंखायनो बारा मोजां नुवाखै आरो, स्रां नुवाखै। माजों जागोन बेखौ? नाफामजों थास' बिथ'राइजों। आं दा संनायखौबो हायोबा देखायनो नाजानोसै। नै लोगोफोर आं थास'खौ अराव संबाय, थास' बिथ'रिखौ, ओमफ्राय बेयो मानिमुनि आरो नै सुनानै सायनानै लाखाबाय। मानिमुनिजों नै मानिमुनिखौबो होखाबाय आं नै। गेब्लेहांबाय नै। आं दै होआखै इयाव, मा होनो रन्दैजोंसो संदों आङो, माइरं रन्दैजों। बिराद उखुन्दै जादों। नै लोगोफोर आंना थास' बिथ'रि ओंख्रिया जानोसै, ओमफ्राय जेबो होथ'वाखैमोन नालाय, नैबे नाफाम बेखौ होनोसै। बरिया मोदोमखाबाय। दसे गोदौ होनानै खांनोसै ओमफ्राय। गासिबो मोनखांजोब्बाय, ओमफ्राय जोङो दिनै बोराइजों आंजों रुटिसो जागोन आरो, ओंखाम जाया। ओमफ्राय ओंखामखौ आइ जागोन। ओंखामबो मोनखांबाय, रुटिबो मोनखांबाय, ओमफ्राय ओंख्रि आरि जा दं बेबो मोनखांजोब्बाय आरो। दसे जिरायबाय ओंखाम ओंख्रि मोनखांनानै, ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो दा। बोराया जाखांबाय नै। जादों मोनाखै बे? आंबो जानोसै नै, रुटिसो सावदों। रुटि, गाजर, मुला, टमेट' स्लास, मानिमुनि, आलु भाजा, ओमफ्राय बियो दाउ बेदर, आलु, टमेट', ओमफ्राय नैबे थास' बिथ'रिजों नाफामजों। जानोसै बिदिब्ला। नै बुरखांबाय, जानोसै।
जाखांबाय लोगोफोर बिराद गोथाव जादोंमोन मा होनो थास' बिथ'रि ओंख्रियाव आङो रन्दैजोंसो संदों ओमफ्राय थावबो होआखै ओमफ्राय पियासबो होआखै आरो सामब्राम गुफुर होदों ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु गोरान होदों आरो गासिबोआनो गोथाव जादों आरो बोरायजों आंजों रुटिखौनो जाबाय दिनै बेखौनो जानानै थानोसै थ' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय बाय बाय